एथ'ग्राब अनो आङो बिनानाव सासेल' होननानै ओंखाम जानायाव दैबो गेलासबो हैया माबो हैया एफा गिदिर बथलजों सामफ्रामबो लोंनांगौ आं गिलास गैया हुसियानो गिलास थानानैबो गिलास गैयि बादि बेदरबो गैया माबो गैया सामफ्रामबो मिरामिस मिरामिस नों लाबोना होफैनाय बेदरा फैसा थाइसे होआ नोङो बेदर बायनो दाख्लै नालाय 100 थाखा गाहाम होनानै बे थाबाय थायो थाव संख्रि बायनायावनो थांजोबो माथो दहाय बुङाखै आं लाबोगौमोन ना अमा बेदर जाया आं नोंनि बेदर बायनायखौ बाहेरायाव थांबाथाय लोंनानैसो गोदोहैयो बिनानाव होननानै गस्ला गांसे मोनगानफेराखै आं नोंनिफ्राय लोंनायावनो थोआ नोंनि फैसा थाखा खामायनाया खामानिखौनो मोनाबा मा फैसा मोननांगौ बिदि लोङै लोङै उन्दुबाय थानानै खामानिखौ मोनो जाम्बिसियान र' आं दाख्लैनि खामानि मावनाय फैसा आद्रा मोननांगौ मोनाखै एबार मोनबा गस्लाबो दख'नाबो होफैगोन आं जाम्बिलाय नै नोंनि होफैनाया र' आं उन्दुगोरनि जाम्बिलाय ओमफ्राय जामारला आरो नानि आदा दंना गैया मा ओंख्रि जाखो नानि जाखांबाय नामा औ जाखांबाय जिरायफै आदामोन नोंदियालाय माबाफोर मावदों नामा दङ हनै उन्दुगासिनो अलसियाया बाबायानो अलसियाखामोन नालाय ओंखायनो बिफानि लाथारदों जानाय थानाय खिनाय उन्दुनाय जेबोखौनो मावथारला सोर लोंहोहरो अफाय मोनलोंनानै फैयो आंजों नांलायनानै उन्दुलांबाय गोदोबो स्कुल हाबनाय समाव स्कुलाव फैबाबो बिदिनो खालामोनलै बियो मावा दाङा बिदिनो स्कुलफोरनि माबा मोनसे प्रग्राम जायोबा बे सामथाय फुनांगौबा थैनोबो मोनखाया बेखौ खारखुमाखायोमोन ओरैबादि अलसिया आरो लजिं थानायावबो बिदिनो ओरैनो माने मालाय संनाय जागोन आरो बियो खुनु सुनाय मानाय गासिबो दांखायामोन ओरैबादि खस्थ' मोनखायोमोनलै बिजों थाफाग्राफ्रा जों फरायबाबो एगजाम टाइमबाबो बबेयाव थाङो लोंहैयो मानसिखौनो नुस्लाबा जों लेखा फरायबा बेहा आराम फैनानै उन्दुनानै गरनाय थानायसो नुबाय थाखागोन नोङो मानसिखौनो जादो आदामोन जादो उन्दु
Bikin nolai roh. Roh. Ayo. Masalah baik ini. Bikin nolai roh. Ayo. Mana kau? Bikin nolai. Ayo. बेखौना माबा जाबाय मुंलायखौसो हरबाय सानदोंलै जिरायनोसै आलासोलै नोंबो साग्रा मा जायो गिलु बालुनो फाग्लासो हाब फंबायमोन माला फैयामोन नैलै ओरै दसे बेरायहैलाबायनो होननानैसो लिंफैदोंमोन जों दै गुसु लाबोनानै नै गरम मोनजोबथारबाय थान्दा मोनथोंसै आयु डेन्जार मोनलै सिमाङा सुखादों फाग्लासो ओमफ्राय अबा बेरायनाया देलै बबेनि हिनजाव नायनो होनलाबायदोंमोन बबेनिब्रा गावसो आंहा दुगैयाखै नै नांबाय थायालै सेंग्राफोरना हौवा गोदाना जों नङाना होमबालाय थांजायोना थांलाबायनो होनदों ओमफ्राय मार गामियालाय बबावबा ओरै सराइबिल ना मा होनखो सिंजायनो आंहा दुगैयाखैना नै नांलायला नाङालै थोस बोरै थांनांगौब्रा एसे साफा जादिनि साफा जालायबावथारसै ना नांला नांलालै जागोनलै नांला हाब आयु थ' हाखु दाखुनो एसेबालाय नङा मोजां खामानियाव थाब थांनांगौलै गाव फरायनो नाङा दा थाब दाफैसैलाय दानि बोरमा खानाय दं बै गय खनायावहाय दा लायना दोनफैदो थाब सौफैयाबो जानो हागौ सिमाङा फाग्लासो देगारानो ओरैखा होखादों फाग्ला बायदिनो बिदि जायो सोरमोन मानसियालाय सुग्राया सिनायलायलाङालै हाखु दाखु नोंसोरबो गब्ला गब्लि थाहैबाय सिङाव बोरै मिथिबावनांगौ फाग्ला आइया हरैसोमोन नामा